Ayo, macam nak bisa aku jangan kau nani. Dulu lah jebah. Ada, kakak kang baik. Kakak baik deh. Berapa hulai bah, kurwa. खेबथि जानायनि नोंबा नैबे जायगाखौ बांसिन मानसिफोरानो मिन्थिया जा साफा सानै मिन्थियो बिसोरल' फैदों आरो ना एनाकन्डा थाग्रासोखा जायगाया लोगोफोर नैबे दैखौ माने मुलि होननानैबो मानसिफोरा लाङो आरो ना माने बिराद थान्दा माने माथा सानाय मोदोम सानायफ्राव फुनबा थान्दा मोनगोन खोमा ना लोंबा आरो गुसु औ गोलैगोन बेजों मानखो जाया आयौ जालालै टुमि ए बरिया हेन्डसेक आर प्लास कुइसन मार्क हेलौ लोगोफोर नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोखि ना दिनैनि बे भिडिअआनो जाहैबाय बावखुंग्रि फेस्टिभेलाव हाजो गाखोनो फैलायबाय आरोखि ना लाइजिफोर नै नायना लाबानो जाबाय गेरा बरिया ना गाखोहैनोसैलाय देग्लायजों बोसोरथाम जालायबाय आरो लोगोफोर बोसोरथाम जासिगोन ओमफ्राय दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोर 1 मिनिट 2 मिनिट नायनानै स्किप खालामनाङा लोगोफोर मानो होनबा इमप्रेसना खम जायो आरोना दा नायलांबाय थाबानो जाबाय इन्जय खालामलांदो जोंना भिडिअआ एसे आलदा जागोन लोगोफोर जों दा सिङाव हाबफैबाय आरोना नै नायबानो जाबाय माने जों दा नै बेजों हाबलांसै ओमफ्राय आङो नोंथांमोननो बावखुंग्रि सिख्लाखौ देखायनो नागिरदों र' नै वाव लोगोफोर जोङो दा नैबे मादैमोननाव थफ्लाखौ दोनथ'बाय लांनो हाथ'ला माखासे लोगोफोर आंना हाजो गाखोग्रा ग्रुपआ नै नायना लाबानो जाबाय गासै जोङो 9 जन आरोना जों दा गाखोहैनोसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअखौहाय नै जोंना बसा बेबो हाजो गाखोनो फैफादों आरो माबाफोर बुंनो गोसो जादों नामा नोंथां लासै गाखोलांनानै गोजौ स्किनियाव दाङैसै होनबा लासै माने दा मानसिफ्रा खम दाहायसो जागोन ओंखारनायावसो माने 12ता 1तायावसो मानसिफ्रा आजां फैयो नालाय ओमफ्राय ओरै बाजियालाय माबा बुंनो गोसो जादों नामा गाखोलांसै हाजासेखौ देग्लाय खनथाम जानोसै देग्लायजों औ जाबायानोब्रा औ ओइ मोनबायानो लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअखौ माने बारा गोलाव खालामा गुसुं खालामगोन आरो मानो होनब्ला नोंथांमोनाबो गोलाव नायनो बायो नालाय इम्परटेन्टखौल' सोना होनोसै जोङो दा नै नैबे मन्दिरखौ मोनफैबाय लोगोफोर दै सान्थि सारजानोसै ओमफ्राय जों लोगोफोर जों दा सफैबाय गोजौआव नै लारि एम्फौबादि जाबाय आरो बेखौथ' बुंनांला बेखौथ' मा होनबावनो ओमफ्राय दाहायसो नायबावनांगौ आरो दाहाय ओंखारनायाव बिराद मानसि नुगोन लागा जोंना आदाया हेलमेट हमनानै गाखोबाय एक्सपिरियेन्सआ बेना आलदा जासिगोन खिन्थु बोरैबा हलायबा खर'आ खेबथि जानायनि नोंबा आगौ नै गाहायजों नायबानो जाबाय आंखौ दारि सिनजानानै एसे आलदा नुदोंदांलै लोगोफोर गाखोजेननाय फार्स्ट एसे थियाखौहाय मानखोखांबाय आरो दंबावो नै नैजों खायथा थांसै थियाबा हरथारै मेंगोन जाला नै आसला दासो स्टेप मोननै बारदों लोगोफोर आरो दंबावो गोजौआवहाय बेनिफ्राय नोंथांमोननो आङो भिउखौ देखायनो नागिरदों आरो प्रग्राम जानाय बे फेस्टिभेलनि मेन स्टेजखौहाय नै माबायदि नुहुरो गोजौनिफ्राय बिदि नुयो आरो दा टपआव सहैयोब्ला नोंथांमोननो देखायबावगोन माबायदि नुयो दे आयौ नोगोर गोलोमबाय फाग्लासो आरो बिदियाव गार्लफ्रेन्ड हिन्जाव गोसोनाय लाना फैनो गावबागाव कन्डिसनखौ नाय माबायदि फाग्लायासो जादों हारसिं खरलेब नुजोब्बाय आरो दारि सिनजानायजों असाइस नुखाबाय लागाव नै गामिनि सेंग्रा सिख्ला मालाय मेंबाय गाला मेंबाय नै
मारै जाखो मेंबाय ओंखारफिननोसो गोसो जाबाय देग्लाय बोरैबा बिराद मेंनाय मोन्दोंलै आग्लासो औ र' ओमफ्राय नै उदांखौ एसे देखायनां मारै जाखो उदां सार जाला बिदि कन्डिसनाव आरो गार्लफ्रेन्ड लाना फैनो होनबा गैयानो मोजां जादों नीलमणि नोंहालाय ओंखारबायसै आङो ओंखारनो औ नै बेजों माने एसे गाहाय जायो बिनिफ्राय हरसिं पुरा आदा जेम्स ओमफ्राय गाखोखांबाय आदा गाखोखांबाय दे मालाय जोंहा आदा जेम्सआ बिराद बेस्थ' खबरा थाबायलांबाय रायलायनो मोनासै मोजाङै गोलोमनाया नै नायजोला मालाय हाबा जानोसै नालाय थाब सिखा खुख्रि लालायलायबावनाय आसला औ नै बाजिमोनना मेंबाय देग्लाय माने बिराद मेंनाय मोन्दों मालायफोरनाव सोंबाय मालायफ्राबो माने बिराद मेंनाय मोन्दों जाहैदों देग्लाय माने दिनानो बिदिनोखा एबारजों खनथाम जाबायना ओमफ्राय दा नैबे थार्ड स्टेप आरोना बे बारबानो आरामसे सहैबाय जों लोगोफोरजों दा नैबे मन्दिर मोनबाय आरोना ओमफ्राय जोंना नै दखानदारा मा खबर नोंथां मोजां बेखौथ' सिनायखायो आरो नै जोंहा फैबावबाय दनजित बा दासो लोगो मोनबाय मारै थिगैनो दङ ना ओमफ्राय नै बिथाङा सानबेसे जागोन नोंथां साननै जाबाय आच्छा ओमफ्राय बिनिफ्राय स्टेप मोनबेसे दंबावो स्टेप मोनब्रैसो दंबावो औ ओमफ्राय दा बिनि दखानावहाय मा लाथ'थ' दे बिनि दखानावहाय मा दं नै 20 थाखा होनदों नामा बे गासिबो 20 थाखा गोजा औ 10 थाखानि हराबा लायालै नोंथां मालाय जोंहा मोसागासिनो दङ ओमफ्राय दसे जिरायफैथ'बाय नै नैबे मन्दिरा बे दासो बे मन्दिर मोन्दों आरो आयौ मालाबानो जंसनबाव आदा बाजिमोनलिसो फैदों ओमफ्राय हारसिं गाखोबोग्रोगोन ना माखो नोंलाय हारसिं नङा नै इलाय खिथ'आव दङ नै आदा गाखोफैदों दे मोजां सिरि बा खबर गैया सिरि नङा आं खोन्थाखानाय ना नोंनो माला खोन्थाहरा दालाय खोन्थाहराखै आं आदा नोंसो फैगोन होननानै आं बावबायलै ओमफ्राय नै जोंहा ओरैनो ब्र दङ गाखोनोसै गाखोदो दे एसे गोजान दङ नै थुलुंगा गाखोखांबाय आदा जों मालाबा ने दे औ आंथ' कलेजजों फैगोन सानबावदोंमोन ओमफ्राय मा लाबोखो जेबो गैया दै बथलल' लायो जोंहा गैया नोंसोरबो सिंगेल नामालै जोंबो सिंगेलसोलै गैया सिंगेलानो मोजां गावबागाव कन्डिसनखौनो नायनो माबायदि हाया फाग्लासो नायलांबाय थाबानो जाबाय लेट्स गो आरो दंबावो सोर बुंदों जे गोसोथोनाय गोनांफ्राल' बावखुंग्रियाव फैनो मोनो जोंहानो गैया जों दा फैबायना चलो माथो ओमफ्राय जोङो दा नै दालां मोनबाय औवा दालां हाब फिख्रि फंबायखौ लोगो मोननानै थिग मोनबायलां आं हारसिं माने दरसि मोनगासिनो दं रायलायग्राबो गैया माबो गैया होलांजोबबाय थौ दा जोंहा नैबे दालां मोनबाय बोरैबा गोलैलांबाथाय सेस थिख्रिखौ एनाकन्डानो होलांनांसिगौलै जों मा जायगाजों फैखोलै एनाकन्डा थाग्रा जायगाजोंसो फैबाय माथो जोंसार दिनैसो नैबे सिक्रेट जायगाखौ नुफैबाय आरो ओमफ्राय जोंना गाखोनाया नै बेजोंसो गाखोसिगोन गोलैगोन बेजों मानखो जाया आयौ जालालै नै बोरैबा अन्थाइफोर थलथब गोलैदेरबाथाय सिखा जायगाया थाजाया बेवहायथ' जोंहाबो आरो नै गाहायथिंथ' डेन्जारखा चलो जोङो माने बै मानसि गेवजों थाङासै माने बिफांनिफ्राय मा दै गनाय नामा होननाय बेखौ नायनो नागिरदों लोगोफोरजों दा आबौ थाग्रा जायगायाव सफैबाय नोंथांमोननो देखायनोसै एसे खाथियाव नायनोसै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय एनाकन्डा थाग्रासोखा जायगाया सिंफ्राव मा दं नै दन्दर गोजा बियो गोजौआव नायदो ओमफ्राय फुरा
नै लोगोफोर गुदुंखौ आं नोंथांमोननो देखायनि एसे स्लिमथार औरिथिं थांबाय आरो बियो नै सिङाव थागोन अनासाद थायो नै बेवहाय लोगोफोर आबौ अनासाद लोगोफोर बेजोंबो गुदुं दङ बेजों जै बोरैबा हाबलांबाथाय सेसखा आरोखि ना आउट कान्ट्रिफोरनि बायदि बिदि सिङाव हाबनानै आराम भिडिअ खालामनो मोननांगौ होमबाना भिउसा जोंहा फैगोनदां होमबा बेवहाय एनाकन्डा थाथारगोनलै फुरा नै गुदुङा बेखौ नुफेरनाय जायाखैमोन आरो नै जा गोजौ गाखोबोबाय जों दिनै नायथारनो होननानै फैबाय नैबेखौ आच्छा नै दै गग्राया बेनो आजावगासिनो मालाय थान्दा जाथारगोन बेयो लोगोफोरजोंबो नै लोंनायथारसिनो होमबा जोंसार आजावनानै लोगोफोर नैबे दैखौ माने मुलि होननानैबो मानसिफोरा लाङो आरोना माने बिराद थान्दा माने माथा सानाय मोदोम सानायफ्राव फुनबा थान्दा मोनगोन खोमा ना लोंबा आरो गुसु औ जायनो नांगौ नोंथांमोना नैबे फेस्टिभेलनि उनावबो लांफैनो हागोन आरो गाखोफैनानै उन समावहाय माने बेबो माने मा होनोमोनलाय बोथोर थायो खोमा बुरजा गनाय दा एसेल' गदों लोगोफोर नैबे जाहैबाय जोंहा आबौ अनासाद थाग्रा जायगा नोंथांमोननो देखायखाबाय आरो फैफेराखैमोन आङो देग्लायसो माने नैबे जायगायावहाय फैदों आरो बेयो जाहैबाय बे हाजो गोजौ ओरै गाखोनायनि ओरै खोला साइडजों ओंखारबोनांगौ ओमफ्राय नै अन्थाइआ बेसेबांबा गिदिर ओमफ्राय दा जों नायखांबाय दा जों हाजोखौ गाखोहैफिनसिगोन लागाव एनाकन्डाया बिदियाव थायाबा माथो जाखो बेलाय गलांनांगौबा सेस जाखागोन लोगोफोर नैबे जायगाखौ बांसिन मानसिफोरानो मिन्थिया जा साफा सानै मिन्थियो बिसोरल' फैदों आरोना ओमफ्राय नै गोजौथिंसो बरिया नै जायगाया बे जायगाखौ बांसिन मानसियानो मिन्थिया ना जोंसार जोंबो मिन्थियामोन दिनैसो फैबाय बरिया जाय गोसोनायफोर दं बिदि लिरनानै गालांबा मोनलायनो नै मालाय मा जाखो बेलाय डमिन 4000 400 आरो नैथिं जोंहा मा MIT 15 ओरैसै ओरैथिं मेरला माबा माबि लिरनाय दङ दे जाबाय दे लोगोफोर नोंथांमोनहा जाय हाजो गाखोफैदोंमोन नैबेखौ नायफैयाखैबा नोंथांमोनहा भिडिअ नुबाय जानो हागौ नोंथांमोनहा लाइक खालामबानो जाबाय आरोना नैबे सिक्रेट जायगाखौहाय बांसिन मानसियानो मिन्थिया नालाय दा नोंथांमोननो देखायबाय दा जों ओंखारलांसै नै आयौसो होनफ्लांलांबाय हा लोगोफोर जों दा माने दसे मेंबाय नालाय थाथ'लायबाय आरोना ओमफ्राय नै दहाय दै आजावनाया गैया गोदिल' बे दै माखासेखौ लगायनानै लोंनांसिगोन ओमफ्राय नै बेनिफ्राय नै भिउखौ नायनानै लाबानो जाबाय वाव बेनिफ्राय जोंहा बै प्रग्राम जानाय जायगाया नै बेनो ओमफ्राय नै मानसिफोरा दासो बिराद भिर जादोंना नायबानो जाबाय नै गाखोखांनानै ओंखारबोगासिनो दं जोङो दाबो माबा थिखिनियाव सौहैयाखै थांगासिनो दं नै फान्थाममोनहाबो आं भिडिअ बानायबा नै खाथियावनो थाया रावबो जिखुनु जाया मोनथारसै लोगोफोर केमेरामेनाबो फकास खालामनांगौ रा आंखौ ओमफ्राय दा जोङो थिखिनिसिम गाखोहैखांबाथाय आराम फैना माला बेदर जौ मोनलोङो बेखौसो टेनसन जानानै दं आङो बेदरफ्रा गुसु जाजोब्बाय गैला जौआबो लोंजागोन ना लोंजाया बे मादै मोनावसो दोनबोदों नालाय दखानावहाय ओमफ्राय चेक करो गाइस बहुत सारा मान अभी हो गया लोगोफोर जोंहा माने कुत्तायाबो टमी नाम ना आच्छा बिराद मोजां गाखोबोबाय आरो बेबो आब'मोना अबेनि औवाबारिनि बे टाउननिनो ना क'क्राझारनि मा नाम होनदोंमोनलाय बावलायबायलै टमी बरिया केनसेक लाजिबायसो औ दे टमी नैबेल'सै लोगोफोर बेनिफ्राय गैला स्टेप मोनसे दंबावो जाहैदों दसे जिरायनानै
गाखोआबानो हाखाया आरो थाखारांगासिनो दा गोजौआव थाखारांगासिनो एमपिफ्रा नंबा मिनिस्टारफ्रा आच्छा नै बिनानावमोनखौ नुबाय बिसि बुरजा फैदों जाखो हो बिनानाव ए आच्छा कुसुगावनिसो बिसोर लथामारिनि बावबाय ओमफ्राय देग्लायजों खनबेसे जाखो हिसाब गैला दे ए जोंहा एबारजोंसो खनथाम जागोन फाख्रि बिफां सफैबाय दखानफ्रा नै एसे नायना लादो राय लोगोफोर जाय साहस दं नोंथांमोना बिदि मानसि बिहेराव ब्लग खालामफैयो आरोना साहस लानानै मिथिबाय नोंथांमोना जुदि ब्लगार जानो गोसोब्ला बिदि मानसि बुरजायावहाय फैदो ब्लग बानायफैदो होमबासो नोंथांमोननि साहसखौ मिथिगोन आरोना हारसिं थाखोमा भिडिअ खालामनाया बारा जाया आरोना बिदियाव ओंखारनानै ब्लग बानायनो सोलोंफै नोंबा नंगौ दा जों थाखारानायखौ लायनो थांगासिनो गोजौआव जोंहा नैबेल'सै आरोना स्टेपा बेखौ मोनथानजोबावला ओमफ्राय जोंहा ओरै आदैखौ लोगो मोनदों आदै मारै दं खबर मोजां देखायनो मोनैया बिराद बुरजा जाबायलै गोबाव जाबाय आरोना लोगो मोनैया बिथांखौ मिथिगौ दा जान्था फाग्ला जों मोसाफाग्रासो होनबा मारै दंथाय आसोला दंसाबोना दा जिखुनु जाया टपआवहाय मोनहैखानोसै आराम दसे जिरायनोसै माखलो ओइ हांसोआ बाबु देलाय वा थेख्लाफोरना जानायजों बाव लागाव लोगोफोरजों दा नै टपआव सफैबाय बिराद खस्थ'जों सफैबाय आरो गोजौआव थाख्लो आइदै नै जोंना हिन्जाव मोननायनि लिरलांनो नागिरबाय आसोलफोर मा लिरखो बेलाय कुइसन जे प्लास कुइसन बाव गावखौ लिरबावबाय ओमफ्राय आंनिया दानिया मा लिरनो दे र' लिरखांबा खोन्थानोसै आं आइजोफोर आं मोनसे लिरनोसै नै जोंसारनि गोजौआव लिरनोसै आं सानसे समाव लागाव successful लागाव इउटुबार खालाम आंना बेनोसै ओमफ्राय ओरै मोनसे नै आर प्लास कुइसन मार्क बास मारै खेबखो मोजां खेबसिन माबेलाय 1xआव होदोलाय ब्रा आर प्लास कुइसन नैबावहाय बेखौ आं खोन्थाथ'ला जिखुनु जाया सार ओरै आंखौ खुलुम माबादोब्रा बिदि जुम खालामनांला दे 1xआव होदोलाय दे होखाबाय सार आंखौ साक्सेसफुल खालामो लोगोफोर जों नैबावहायनो भिडिअखौ माने गाखोनायनिखौ बेवहायनो फोजोबनानै ओंखारलांसिगोन आरोखि ना गाहायाव बिराद मानसि दङ आरो नै देरबेला हौरिथिं जाहैबाय नोंबा लांदाङा नै जोंना सारा मिन्थिजोबखागौलै मा फैना जों अन्थाइ थाफायाव जों गाखोफैनानै हाजो थिखोनो दांहरबाय बावखुंग्रि हाजोनि अन्थाइ खाफायाव जोंहाबो लिरखाबाय नोंबा नोंथांमोना नुखाबाय मा सानो नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो जोंजों जाय एखे दङ आरो ना जोंनि सिरिनिया बिसिम फैनांगौनि थाखायनो बिराद खस्थ' खालामनांगौ आरो दासो फैयो बे नै आराम सफैबाय माबायदि नोंखो नोंथां बेसेबां मोजां मोनबाय सफैनानै गगारजोब्बाय होनबा गोलोमदैया आरो दा ओंखारलांनानै गलांबावगोन ओमफ्राय दा गाबथानानै ओंखारलांनांगौआसो बिराद जारला जासै बिनिफ्राय अखाबो गैया माबो गैया सान्दुंबो गैया बिराद थान्दा गुसु आरोना नै आदामोनहा अबेनिफ्राय फैदों
खोन्थाद' एसे आदा जों कासिक'त्रानिफ्राय फैनाय कासिक'त्रानिफ्राय चिरांनिफ्राय आदसा दे आदा एक्सपिरियेन्सफ्रा ओमफ्राय माबायदि मोजां जोङो क'क्राझारनि आदा दे ओमफ्राय दा जोङो ओंखारलांसिगोन लोगोफोर फटक एसे लाबाय नागाव जों नै दालां मोनफैफिनलायबाय आरो ओंखारलांसै ओंखारनानै माला बेदर जौखौ मोनजायो बेखौसो सिन्था जागासिनो नों होमबा जों सार दा ओंखारलांसै भिडिअखौ खालामबाय थानो हानाय नंला लोगोफोर मानो होनबा गोलाव जाबायना आरो मेंबाय आरो गाखोनानै ओंखारफिनोब्ला ना बै आसि बिमाया बिराद खस्थ' मोनो आरो आसि बिमाया साजोबो औ बे खामानि बे खेबथाबनाय जायोना आसि जों सफैगौ मानि मालाबानो जोबजोब्बाय खालि जाजोब्बाय खालि नैबे वारेन्सल'सै जालालै गरमा दासो बिसिम मोनफैदों आरो दंबावो ससे बिथाङा फ्रि होबाय आरोखि ना जोंनो 20 थाखानि मोननै नोंथांमोनहा माने मबाइलावहाय समान नुनो हागौ आरो ना माने बे पुरा बिराद गाहाय आरो गाखोनानै नायफैबासो बिराद मोजां आंना आथिङा जालालै बाहाय हनै ओइ दोरोदगोन गोलैगोन नानिमोन गोदान बोसोराव गालिनबा मा जानांगौ नानिमोन बैसागुखौ मोनजानाय नङालै आघात जाबा नानिमोनहा अबेनि हा औवाबारि ए क'क्राझार औवाबारि खाथिनिनोखा होमबा दे आयै मा जानांगौ बैसागु जानांगौ नानि दुलुलाजोब्बा मोजाङै ए आथिङा मावजोब्बाय आंनाबो जारलासोलै लाजिबाय दा नै नानिमोनहा साथामजों दुद्रुगोनबो लागाव नै हाजो गाखोखांनानै पुरा भिरजोबखा ओमफ्राय नै जोंनाबो बेवहाय जानोसै आरो जिरायबाय नै आंना पार्टिफ्रा ओमफ्राय जों दा नै स्प्राइट लोंदोंमोन मुजाया लाबोद' टाइमा नायनानै लादो 4टा जाबायानो 1 मिनिटल' खम नायबानो जाबाय नै मानसिफ्रा बेसेबां बुरजा दंबावो बेनिफ्राय जोङो दा जाखां लोंखां दसे मेन स्टेजआवहाय थांसै मोसाहैनाय जाबा मोसाहैनोसै आरोना थांनाय बोसोरावहाय नै जोंना हिजिराफोरजोंसो मोसाबावो आसला चिरांनि हिजिराफोरजों एबार मा जायो नायनोसै लोगोफोर जोंहा दा माने फट' खेबजानायाव बिराद बेस्थ' आरोना मानसिफ्रा नै बावखुंग्रि सिख्ला बेरायनोसै लोगोफोर माने जायगाखौ नायनोसै
लोगोफोर जों दा ओंखारसै थांसै आरोना गावबागाव न'आव थांसिगोन गुड बाय बावखुंग्रि फेस्टिभेल रायजोफोर फैलाबोलै आं नांलाबो मानो फैला जानांगौ बेल' नङा लोगोफोर मानो होनब्ला जोंनि डिस्ट्रिक्टआवनो जानाय ना फैनांगौ